Hey guys, welcome to back my YouTube channel DSB Vlog. Dinay nagtamon ko wani DSB Vlog just fin konse boray na jalay बहुत गोबाव no dinay mane vlog banay थानाय खोमोन मानसिया एकेबारे बेस्थ दङमोन ओमफ्राय माबा माबि दिनै जोङो गामियाव साननै मोसादोंमोन नै आबौ दोङो आबौ आंखो खाना जानो लोगो लादों ओमफ्राय खाना जानायदो जोङो नै ओमफ्राय माबा माबि खालामबाय थादो बिदिनो खाना जानो गोनां जोंनि आइजो माहारि सिख्ला सेंग्राफोर दोङो नै बिथाङा कक्राझारनि आलासि जाबायदो जोंनि बाक्सायाव लोगोफोर जोंहा अमा मासे नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ माबायदि जायो थौदो बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलां न' आबौ फैदो अमा बुथारग्राया जोंनिया रुवा खालाबाय नै लोगोफोर आदा खानसेनावलाय अमा आयै गामियाव बाजिलानाव अमा बुथारनो फैदो हेलौ गाइस थेलांग्रा Bisu, kusta bolo. Oh, oma butar apa itu dah? Oma butar kayak nang ada gitu, magi butar ada. Oma kena nyiro. Baik tak? Bukan mulas oma. Kirastor. Oma izion tau no. Oh, itu. Oh, itu nang ada tengok. Butar tua. On tau no, siapa? Oh. Murang deh bapak sih ya. Isa mah oma kat filai itu ugar na otai. Siapa nih ya? Bukan bisa. Merasa nyiro. Logoफोर आं दुगैनो फैदोंमोन ओमफ्राय नै बिनानावफोरा जोंनाव खाना जानो गारनानै थाइजौ जाफैदो जाफैबाय आंहाबो हारसिंखाय फैबाय आं बिराद थाइजौ जाफैदो आङो जागौमोन गाइखेर ओंखाम जानायखौ जाथ'ला जानाय मोनसे जाना ओइ थुस्लिया दिनैसो फैदों आलासि जानानै थुस्लिया माबा बैसागु ओंखारनो मोनासैना बेयाव नै थुस्लिया खर' ओमफ्राय आं थांग्रोनोसै फैसाया आंनावसो दंजोबो ना आदै थांफिननाय दोनदोंमोन थांनो नै जोंनिया अमाया दानहांबाय गुमै गोथाव जागोन ना बैसागोनि मासे खारो मासे गोजो गथा ओरैहाय आरो सेंग्राफोरा लकेल दाउ ओइ सेंग्राफोर दे लागाव बमाइगाव माबेसे दोङोलै हाबिला Belista lokal daw. Makasih. Punya kontong nggak? Nafla gila. Iya, umas orang itu suka demi jangan. Kamu itu. Patla dah. Lokal. Ay kontrak lang. Ay ini cuma kontrak dulu. Lokal daw deh. Guys, nih jangan apa guys nih lokal daw. Buaya boleh tanda deh. Mana man gitu tanda. Buaya spesial lah kada nih lagi. One piece lah sobe. Jai lokal daw dan guys nih. Jangan apa tanda. Sampai be मैथाजों अमाजों ना बाथोन बानायगोन बाथोन ओइ दाउआ या जालांबाय गाइसमोन जोंहा माबा मोनसे बुंलाय गोलोमफ्रुलायलांबाय मानसिया जोङो दायो मा जानायदो सन्जय मा दङ इयाव नैखो नैबे आवा खारसोलै Maya बहुत VIP Betul na?
संख्रै लोगोफोर नै मिस्टा अमा एवनो नागिरदों मिस्टा सिख्ला मैथाजों अमाजों नोंसोरनिथिं मा मैगं मोनाखै नामा एमा अमे लकेल Siang party. Mister Omar ini guys. Engkam nangan nilai